मोनबाय नारजि नंगौ बिराद दहाबारि आरोना ओमफ्राय दा मैथाजों जायसै जोङो सान्दुं गोसाना माइ गायना मेंबाय ओरैबायदि आबैया माबैसे मोनखो नोङो हा माब्रै मानि दे आं नागिरबावदो मोजाङै मोनबोबाय नै बेसे गिदिर फिसाथार दे फिसाबाबो जेबो नङा बयनियावलाय माथो उस नै जेबो नङा दे सुस्रादो नुवाखैनो खांख्राइखौ माबायदि नुबाय दा अ जाबाय दे सुदो आथिं सुबाय दा गलांजोब्बाय जोंनाव लोगोआ लानो राखा खांख्राइखौ मनाखौ हमखायाखैना जलंगाखौ गलांजोब्बाय नै मासे नैबे मोनसे गुदुङा Aw, harangga. Siapa nama dia lupa di bakap saya. Deh. Gudung lagi lah ini gudung. Nah ya yong, mendena gudung? Menakai. Sungai dah sepika sini kisah. Ini fैनाया जोंना नै खांख्राइसो खनो हरबाय माइखौ गायखांनानै नै मानसिफोरा
आबै जोंहानि आबै जायो हाग्राखौ नुदैबो आरो सासे दंबावो गोजानथाराव नै लोगो आंना खन' नै हाया हाबा नै फिसा थार गुदुङानो बारा देराखैथ' थौदो फिसा नै थौराफोरबो दं गैया ना हमदो आरो बिस्थिबार ना मोनखायो फोथाराव जा गिदिर जाया मोनाखै फिसासो ना गेदेर जामिनि गोजाखा आरोना खांख्राया मोनबाबो जानायाथ' खम गोथाव जाखागोन इयो मेलेमा गोथावथार जागोन दा थावा दे एफा खस्थ' खांख्राय बासि जानायाबो बाब्बावै आया नै नों माबैसे मोनखो गोबांथार मोनबाय नामा बै बारा लाना नों हारसिंसो ना जाख'नो जाग्रा मानसि गैया सन